ধ্বংস একবারে জীৱনত জিতিব নোৱাৰিব। কিন্তু মই আজিৰ পৰা UPPলত নাই। UPPL মোৰ লগত মহিলাও নাই আজিকালি। আজিৰ পৰা আৰু কি, আজিকালিতো নহয়। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फि थांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंसोरनि थाखायनो आङो भिडिअखौ लानानै फैनाय जादों। जों गिबियावनो इन्ट्र नुखाबाय प्रेक्टिकेल बसुमतारीनि माखासे बुंनाय रावखौ। दा बिनि सायावनो जोङो दिनै सावरायलायगोन। आं बिनि भिडिअखौ हगारा आरो बिनि भिडिअनि सायावनो जोङो सावरायगोन रायजोफोर। लोगोसे जोङो BPF पार्टिखौ सरजाबफानाय जागोन। ना रायजो राजा नोंथांमोना सावगारियाव नुखादों मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारीया BPF पार्टिनि माला गानदों ना। माला गानबालाय इसेबां बेफोरबायदि ससियेल मिडियायावहाय गोब्रामलायनांगौ ना रायजो राजा नोंथांमोन। आं लाजिनाय मोनदों नुनानै। माने बायजामालायखि इसेबां बेबायदि खोथा बुंलायनांगौ नामा। रायजो राजाफोरखौहाय बर' हारिफोरखौहाय इसेबां थगायनो नाजानाय हा। ओरैनो BPFनि CMआनो खर'आ गाज्रिखा आरोबाव सासे खर' गाज्रि हाबदेरबावबायसो होननानै आं सानदों रायजोफोर। बेसेबांनि बायजायो बायजाब्रा, खिन्थु बर' जाथिखौहाय अलखदाव खोख्लैनो दासा प्रेक्टिकेल बाहाय। नोंथांनि भिडिअखौ जों मिथिगौ, जों नायो, नाथाय नोङो माबायदि कमेडि खालामो बेखौबो जोङो मोजाङैनो मिथिगौ। कमेडियावहाय जेरै नोंथाङा बाथ्रा बुङो, दिनैबो जोङो नुनो मोनदों दे ससियेल मिडियायावहाय बड'सा निउसाव, बड'लेण्ड बुब्लि निउसावहाय माबा माथ्रि नांनानै दुफुस सिखारनाय बायदि बाथ्रा बुंनाय, बागदावलायनाय ना। माबायदि मानसि नोंलाय? बायजाबाय नांलाय बायजा। बयबो मिथिखागौ नोंखौ बायजाबाय होननानैहाय। आरो UPPL सरखारनिफ्राय हयथ' नों फैसाखौ मोनाखै जानो हागौ। थाइसे थाइनै मोनदोंबो जानो हागौमोन, नाथाय थोजासे मोनाखै। हयथ' बे समावहाय प्रेक्टिकेल बसुमतारीनोहाय नांगौखिनिखौ होदों जानो हागौ। नाथाय आं सानो प्रेक्टिकेल बसुमतारी बाहाय नोङो बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै गावनि फिउचारखौहाय फोजोबनानै दाला। नों सासे लेखा गोरों फरायनाय मानसि, नाथाय फरायनाय मानसि जासेयावबो जुदि नोङो गावनि हारिखौनो एसेबां नेहाथ थगायनो रोंबायब्ला अब्ला बेनिफ्राय बांसिन गाज्रि मानसि बहा मोनबावनो जोंलाय हा। बेबायदिजोंनो बर' हारिखौ धंस खालामगोन नामा बर' रायजो राजा नोंथांमोन? बिसोरबायदि मानसिया। प्रेक्टिकेल बसुमतारीया जेसेबांनाखि जातिनि मुं लानानैहाय UPPL पार्टिनि सोमोन्दै सावरायदोंना, बे जातिया गासैबो जोंनि बर' हारिनि सुथुर। बेखौ जों बयबो मिथिगौ। दा बिसोरबायदि जातिया बर'नि मोजां सरखारखौहाय माब्लाबाबो हास्थाया आरो जाजानोबो लुबैया। बेसेखिनि बाथ्राखौहाय प्रेक्टिकेल बसुमतारीया मिथियो नामा? दिनैनि समावहाय नोंथांनि जों भिडिअखौ नायदो, मोनसेबो कमेन्ट नोंखौहाय मोजां बुङाखै। जेसेबांनाखि नोंनि भिडिअ कमेडि भिडिअखौहाय बाख्नायोना, बेसेखिनि बाख्नायनाय भिडिअ मोनसेबो मोननाय नङा नैबे प्रेक्टिकेल बसुमतारीनि पार्टियाव हाबनानैहाय रायजो राजाफोरखौ थगायनायनि भिडिअआवहाय। नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला नायजोब बेसेबां मानसिफ्रा मा बुंदों बे प्रेक्टिकेलखौहाय। खर' गाज्रि बायदिसो बाथ्रा बुङो। लाले माबायदिथो बेफोरबायदि मानसियालाय पलिटिक्सआवहाय खाबु मोननांगौ जाखो हा रायजो राजा नोंथांमोन। दा BPFनि मानसिफ्रा बेबायदि मानसिखौहाय बजबग्राखा। आरो UPPLनि मानसिया जाहैबाय, UPPL सरकारा जाहैबाय फैसाखौ नायनानै रायजो सरकार दाया। बिसोरो जातिखौहाय, हारिखौहाय माब्रै रैखा खालामनांगौ, हारिनि माबायदि डेभेलप खालामनांगौ बेखौसो नायनानै खामानि मावो। BPF सरकारा जाहैबाय फैसाखौ लानानै खामानि मावो, UPPL सरकारा जाहैबाय हारिखौ लानानै खामानि मावो। अब्ला बेयाव बेसेबां डिफारेन्स दङ ना रायजोफोर? जुदि गाबोन जोंनि जायगायाव फैनानै गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंजों दावहा नाङोब्ला अब्ला मा जोङो दाउ अमा बायदि थैनांगौ नामा हा रायजोफोर?
बेखौनो हास्थायो बैसोर बायदि जोंनि सुथुर मानसिफ्रा जाहाथे सरकारा दुरबल जायो। सरकारा दुरबल जायोब्लासो बेबायदि मोनसे जाथिखौहाय गाग्लोबनो हायो। सरकारा स्ट्रं जायोब्ला बेयावहाय उग्रपन्थिबो नाङा, आखायाव अस्त्र लाग्राबो नाङा। दा जों नुबोखादों थांनाय 5 बोसोरनि गेजेरावहाय हर गेजेरब्लाबो थांलाय फैलाय खालामलायनो हानाय, गामि ओनसोलावहाय बेरायलायनो हानाय बेबायदि सुबिदाखौ जों मोनदोंमोन। नाथाय दिनैनि समावहाय नोङो बबेबा मोनसे जायगायावहाय थांनानै हर गेजेर नांबोदोंब्ला लामायाव मा जागोन बेखौसो सन्देह खालामफिननांगौ गोनां जानानै फैदों। अब्ला बेबायदि सरकारखौसो बे प्रेक्टिकेल सोंनाय जाथिफ्रा हास्थायो। मिथिबायना प्रेक्टिकेल बाहाय साननै हयै बाथ्राखौ ससियेल मिडियायाव बुं। दिनै नंखाय बाखाय बायजानानैहाय नोङो थाइसे थाइनै थाखानि थाखायनो जाथिखौहाय फाननो नागिरनाया बे मोजां जायाखै। नों मोजाङैनो मिथिखागौ एसटि फाननो नागिरनाया हाग्रामा महिलारिनि सरकार होननानैहाय। दा बेबायदि सरकारखौहाय गासैबो बर' नङै सुबुंफ्रा हास्थायो। मानो हास्थाया? बर'जों दावहा नांनोहाय जुजिगासिनो दङ। गुबुन गुबुन जाथिनि मानसिफ्रा जोंनि बर'खौ गाग्लोबनो नागिरगासिनो दङ। बर'नि हाखौ सेनो नागिरगासिनो दङ। दा बेफोरखौहाय हमथानो थाखायसो इउपिपिएल सरकारा सरकार दानो नाजाबाय थादों। आरो इउपिपिएल सरकारा सिदा खोथा बुंदों, जों एसटि होआ। एसटि होनांगौब्ला जोङो सरकारखौनो दाया। सरकारखौनो जोङो नागारगोन होननानै बुंनाय जों खोथा खोनादों सिगांनि समावहाय एसटिनि बेलायावहाय। दा बे एसटि होग्राखौसो प्रेक्टिकेल बायदि खर' गाज्रि सासे कमेडियानसा दिनैनि समावहाय रायजो राजाफोरखौहाय हाद्रि साबफावनानैहाय बाथ्रा बुंनो नागिरदों। रायजो राजा नोंथांमोन, प्रेक्टिकेल बुंनायनि बाथ्रायावहाय नोंथांमोना बेसेबां सहाय होयो, बेसेबां मोजां मोननाय दङ, कमेन्ट बक्सआवहाय नोंथांमोना फोरमायहरब्लानो जाबाय। आं दिनै भिडिअखौ बेसेखिनिखौनो लाबोदोंमोन नोंथांमोननि थाखाय। आंनि बुंनाय रावा जुदि गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।